होनांगोन दा ओंखायनो दिनैनि समाव जों जेखौ नुदों जोङो मोनथाम गोरोबथा खालामनाय बर' हारिया नेक्स्टआव मा जागोन बिनि थाखाय जोंहा प्रिपेरेसन जानो सम जाबाय एनादार जोङो मा रिभलिउसन खालामगोन ना जोङो निर्माण खालामगोन जोंबो खालामगोन ना निर्माण खालामगोन प्रफेशनेलि डिप्लोमेटिकेलि नैबे थासारियाव जों बोरैहाय आवगायलांगोन जोंनि एमपिआ गैया जादोंमोन जों एमपिखौ मोनफिनबाय दिनैनि थासारियाव जियानो जाया मानो जोंहा स्पिकार आसाम एसेम्ब्लियाव मोननो हाबाय बेफोरो जोंनि गोलाव सम सोमावसारनायनिनो गुबुन गुबुन फिथाइफोर बिसोरो बबेबा डाइरेक्ट प्रडाक्ट बबेबा बाय प्रडाक्ट बेबायदिजों जोंनि हारिया फैगासिनो दङ नाथाय बयबो मिथिगौ जे नर्थ इस्ट इन्डियायाव एबा इन्डियायावनो ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव बर' हारिया जे मोनसे भाइब्रेन्ट हारि बेखौ बयबो मिथिगौ दा बाथ्राया जाहैबाय बे भाइब्रेन्सिखौ जोङो बोरैहाय हमथानानै दोनगोन आरो जोंनि गेजेराव बोरै कानेक्टिं दा डट्स बयबो बे खामानिखौ मावगोन आरो जिखिनि इन एन्ड आउट्स गाज्रि जिनिसफोरखौ जों लासै लासै खोमालांगोन बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन दा ओंखायनो आं सानदों जे दिनै बेवहाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोंहा बर' कसारि काउन्सिल जाबाय कार्बि आंलंनि इस्युआ दाबो दङ बर' कसारि काउन्सिलाव गामि थिसननाय समस्ति दानाय बायदिसिना सोलिगासिनो दङ बड'लेण्डआव दिनै गामि थिसननाय समस्ति दानाय बायदिसिना बियो लासैनो जागोन डिलिमिटेसन फैगोन एमपिआ मोनसेनिफ्राय मोननै जानांगौ जोंहा एमपिआ बेनि थाखाय जोंहा खामानि मावनांगोन बे गासैबो बर' हारिखौ गेदेर जाहाय खालामनायनि थाखाय बे ट्रेनिंआव जोङो थांनांगोन मानोना बै समनि दैदेनगिरिफ्रा जोङो रोमै मिथिनायाव जोङो मानो आलादा रायजो नागिरदोंमोन आलादा रायजो नागिरनायनि गुबै जाहोनानो जाबाय गावनि खाफालखौ गाव दानानै लानो नागिरदोंमोन दिनैबो जोङो गोबां मानसिफ्रानो बड'फानि बाथ्राफोरखौ मिसइन्टारप्रेट खालामनो नागिरो प्रफुल्ल ब्रह्मआ माने बै समाव जुदि बिथांखौ मन्त्रि बानायनायमोनबा बिथाङा आलादा रायजो बिनाय नङामोन बायदिसिना होननानै मिसइन्टारप्रेट खालामनो नागिरो दानि गोदान जोलैनि सोरबाफोर गुवाहाटिफ्राव थांनानै बै मानसिफोरखौ लोगो मोनफ्लांबायोब्ला सानफ्लांगारनो हानाय नङा बिसोरबो नङा होननानै मानोना पलिटिक्सआ बेबायदिनो जायो होननानै नाथाय बे नङा बर' हारिनि चिन्ताधाराया रावजोंबो बेबायदि सोरनिबा सोरखौबा गाज्रि मोननानै मोजां मोननानै जानाय नङा बर'नि जि सेल्फ डिटारमिनेसननि बाथ्राया बर' हारिया गावनि एखुथा जि इउनिक कालचार ट्रेडिसन कास्टम फिलसफि जोंनि नीति आदर्श गासैबो चिन्ताफोरा जुदाखायसो केरेक्टारिस्टिक्सआ बेयाव फैगोन आरो खुनु दिन कम्प्रमाइज खालामाखै जायखिजाया थासारियावनो बर'आ आसामाव माब्लाबाबो 1 मिनिटनि थाखायबो कम्प्रमाइज खालामाखै बे हारियानो जाबाय बर' हारि दा ओंखायनो फैबाय थानाय समाव दानि जि दैदेनगिरिफोर दंलायलायो जाय जि बैसोआनो जाया मानो जोंहा गोबां एजेन्डा दङ खामानि मावनो थाखाय दिनै निरमानि पार्टआ दासो सुरु जादों जोङो बै समाव बिदा फंबाय बुलायबोबाय गावलायबोबाय गावजों गावनो दाङाबाजि जाबोबाय बे सेक्टरा जोंहा खनसेयावनो बारलांबाय जोंहा गाज्रि सेक्टरा फारसेथिं जोङो गुबुन हारिजोंबो दावहा नांबाय मुंख्लंबो जाबाय गावजों गावनो बुजिलायो बुथारलायबाय मोनसे पेकेटावनो 30 बोसोरसोआव बेयो जोबलांबाय दा गोदान दिन फैबाय बे गोदान दिन गोदान सान गोदान समाव बे गाज्रि चिन्ताफोरा जाहाथे जोंनियाव फैनो हाया बोरैहाय जोङो 100% हाया नाथाय 80-90% खौसे जानानै आवगायलांनो हायो आरो जाय जेरावनो खालामानो जातीय चेतना जातीय चिन्ताजों जों आवगायलांनो हायो दिनै जोंहा मानगोनां स्पिकार बिथाङा गुवाहाटियाव थाहैबाय लोगो लोगो बोरैहाय हायो बिथांनि क्वार्टारनिफ्राय लानानै एसेम्ब्लिनिफ्राय लानानै आर'नाइ सारनो खाथिजोंनो बिथाङा नाजादों बेबो मोनसे जोंनि थाखाय एचिभमेन्ट बावैसो एक्स'आ दिल्लीयाव बड'फानि मुङाव मोनसे लामा बिदों बड'फानि लामा बिथांमोना एप्लिकेशनखौ जों ज' थांनानै हैगोन आं बिनि उनाव फल'आप खालामबाय दाखालि हम सेक्रेटारि क्लियार खालामबाय जे ल'डि र'डनि खाथियाव खाना मार्केटजों नांजाबनाय मोनसे सेकेन्ड एभिनिउ होननाय लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म र'ड लिरसिगोन बिथांमोना मालायनि नोजोराव बे फिसा जानो हानाय जोंफोरबायदि हारिनि थाखाय बियो बेबायदिनो लासै द्रोद जों थांनांगोन दिनै गोबां समाव जोंखौ कम्प्रमाइज खालामनो सानो पलिटिकेलि नाथाय जोङो गावनि बाथ्राखौ मालाबाबो बावगारलाङा गाबोन हम मिनिस्टार बिथाङा फैगोन जोङो निश्चय लुबैगोन जे बिथांनिफ्राय माबा नङा माबा मोनसे मोननांगोन दिनै 125th एमेन्डमेन्ट जानांगोन जोंनि थाखाय 125th एमेन्डमेन्टआ बारा गोब्राब बाथ्रा नंला दिनै बेवहाय डिपुटि आगोलनि खाम्बा बरगयारि बिथांमोन दङ 2019 नि सिगाङाव बिथांमोना खामानि मावनानै
बे 125 एमेन्डमेन्टनि माखासे खामानिखौ मावलांदोंमोन जों दायो फैनानै बै समनि बायदिनो बिथांमोनाबो 10टा काउन्सिलखौ लादोंमोन जोंबो 10टा काउन्सिलखौ लानानै लिंनानै जोङो दिनै होम मिनिस्ट्रिखौ प्राइम मिनिस्टारखौ नारसिनदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानांगोन आलादा रायजो होनो नागिराखै इउनियन टेरिटरि होनो नागिराखै नाथाय 6 शिड्युलखौनो जुदि आर्टिकल 280 आरोबाव गोबां माखासे पावारफ्रा फैयोब्ला जोङो जोंनि खामानिफोरखौ मावनो हायो दिनै आं सरकाराव दङ साननैसो जि सरकाराव थानानै एक्सपिरियेन्स मोनबाय पलिटिक्सआ आंनि जिउनि एजेन्डा नङामोन नाथाय बे सोमावसारनायनि मोनसे पार्ट हिसाबै फैनानै एकर्ड खालामबाय दिनै सरकाराव फैबाय आं मेक्सिमाम लेभेलाव बुजिनो नाजादों जे बे मोनसे सरकारा मोनसे हारिखौ बेसेबां नेतृत्व होनो हायो आरो पेट्रनाइज होनो हायो आरो नेतृत्व आरो पेट्रनाइज आरो हारिखौ सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनोबा बेसेबां लेभेलनि पावारखौ जोंनो नांगोन आरो बेखौ प्रपारलि इउज खालामनो थाखाय माबायदि टीम नांगोन बे बाथ्राफोरखौ दिनै बुजिदों दा ओंखायनो दिनै जोंनो बेस्ट अफ द बेस्ट ब्रेन्स एन्ड टीम्स एन्ड लिडार्स जोंनो नांगौ जायनिखि गावबो सासे क्रिएटिभ गावबो सासे इनोभेटिभ आरो गावबो सासे वेल अर्गेनाइज मानसि जानो हायो जायनिखि हारिखौ गोजौसिम दैदेनलांनो हायो नाथाय दिनैनि समाव थासारिया बै समनि थासारिया फिजिकेल माने कन्ट्राडिक्सन आरो कनफ्लिक्टमोन दानि थासारिया फिजिकेल कनफ्लिक्ट आरो कन्ट्राडिक्सन नङा बयबो भद्र मानसि नाथाय सिङाव नोंनि आंनि बिगुरनि मोनामलायनाया दिनै दाबो खाराखै दा ओंखायनो बे पार्टिनि संघर्ष बियो सिङाव सोलिगासिनो दङ दा दिनै बर' हारियाव जोंहा पद्मश्री मोनबाय बायदिसिना बान्थाफोरखौ मोनबाय लासै लासैनो फारफ्रोमबो बिथिंनि जौगालांगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दैदेनगिरि दिपान बर' अनिल बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जिखिनि खामानिखौ मावदों बेखौ जोङो बाहेरनिफ्राय नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दानि जि टीम स्पिरिट बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो जोंबो फरवार्ड माने मावथि हिसाबै लुबैगोन जे सेन्ट्रेलनिफ्राय लानानै दख'रासिम दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम गोख्रों जानानै थायो जोंनि ओनसोलनि इनस्टिट्युटफोरजों मोजां सोमोन्दो लाखियो गामि ओनसोलाव रायजो जानाय आइ आफा रायजो राजाजों अराय सम मोजां सोमोन्दो लायो आरो गुबुंले बारहावाफोर फैनो नागिरोबा जाहाथे आनकमप्रमाइज भाबै गसङो आंनि बाथ्राया नंखायब्ला सोरनिबा बाथ्राया नंखायब्ला बेजों मालाबाबो गसंथानांगौ गैया हारिनि थाखाय जाहाथे अरायबो खामानि मावलांबाय थायो आरो भाइब्रेन्सिया ओरैनो फैनाय नङा भाइब्रेन्सि होननाय जिनिसा ओरैनो फैया बे 24 आवर भाइब्रेन्सिखौ लाबोनो थाखाय स्टाडि रिसार्च आपडेट जाबाय थानांगोन मानसिफ्रा बयबो स्टाडि रिसार्च आपडेट आरो हार्ड वर्किं बेजोंसो भाइब्रेन्सिया फैगोन वर्ल्डनि लेटेस्ट इनफरमेशन कारेन्ट डेभेलपमेन्ट कारेन्ट रिसार्च सोर मा खालामदों बे जिनिसखौ जोङो मिनिटआव जोंनियाव लाबोनो हानांगोन दा ओंखायनो जोङो 220टा दिनेश्वर ब्रह्म नलेज सेन्टार बानायदों इट इज ए न्यू कन्सेप्ट इन द कान्ट्रि nowhere in the country the दिनेश्वर ब्रह्म नलेज सेन्टार इज ओनली न्यू कन्सेप्ट जों बानायनाय कन्सेप्ट आरो बेजों 220टा जायगानिफ्राय बड'लेण्डनि अल वर्ल्डखौनो कानेक्ट खालामनो 24/7 वाइफाइ कानेक्ट खालामनानै जाहाथे जोंनि गामियाव थानाय फरायसाफ्राबो सोरबा बाहेरनि फरायसाफोरजों रायज्लायहरनो हायो बेबायदि मोनसे कन्सेप्ट बानायनाय जादों आरो देग्लाय बोसोराव जोङो मोनसे गोदान कन्सेप्ट लाबोदों सरकारनिफ्राय निउ जेनेरेशन टिचार ट्रेनिं सेन्टार जोंनि टिचार ट्रेनिंफ्राव माखासे नांगौ जिफोर नांगौ बेबस्थाफोर गैया दा ओंखायनो दिनैनि समाव जाय CBSE फरायो जाय स्टेमा फरायो आरो जाय ICS फरायो इन्टारनेशनेल जे मोनसे सिलेबास बेनि गेजेराव गोबां डिफारेन्ट दङ आरो जोंनि फरायसाफ्रा बै फरायसाजों कम्पिट खालामनो हाया सिलेबासफोरखौ बानायनानै जोंहा फोरोंगिरि बिथांमोना प्रफेसारफ्रा मिथियो जे मोनसे टपिकखौनो जोंनि सेबायाव मोनथाम क्लासाव फरायो CBSE आव मोननै क्लासाव फरायो नाथाय इन्टारनेशनेल कर्सफोराव कास्टमाइज खालामनानै बिथांमोना फरायसाफोरनो मोजाङै होयो जायनि थाखाय बिसोरो गोबां माने आइडियाफोरखौ नलेजफोरखौ बिथांमोना थाबनो मोननो हायो दा ओंखायनो जोंनि फरायसाफोरखौबो जों ग्लबेल लेभेलाव प्रिपेरेसन खालामनांगोन बा बिफोर फरायसाफोरखौ प्रिपेयार खालामनायनि सिगाङावनो टिचारफोरखौ जों प्रिपेयार खालामग्रोनांगोन बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो गाबोननि हाबाफारियाव जाहाथे बयबो सहयोग मोजाङैनो थालायलायो बेखौ खावलायबाय आरो जोंहा बारग' दैदेनगिरि सिनियरफोरबो दङ बयनिबो देहा आरो जिउ लोगोसे